लांनो फैदों थालिर बागानाव मा लांनो फैदों जानोसो फैदोंना लांनोसो फैदोंना नायनोसो फैदों थालिर बागाना हाग्रा जाजोब्बाय दासो जाखो माथो गिदिरानो नङा गुसुंसो बारा मोजां जायाखैना हाग्रा जाजोब्बाय बागानाबो जानाय बायदिखौनो नुवाखै बेखौ फैदो बिथिं फै हाग्रा जाजोब्बाय खारनाङा गोलैगोन बोरैबा बे थालिराव दै होग्रा हाखर दैखर दैयानो गैला रानजोब्बाय दैखरा बेयाव दै जमा थानायखौ थालिराव होयोमोन आरो गैयासै दै रानबाय थिं थालिरानो गैया थालिर बागानानो हाग्रा जाजोब्बाय मोननाय थालिर बहा दं एसे गिदिंनोसै जोंहाना थालिर बागानाव थांलाय नायहैलाय नै बिथिं गोरा गोरा दं बिथिं बिलाइ गोरा मोनाखै बे गोथां ओइलाय बैलाय बै मोननाय ना रानलांनाय ओइ बेयाव ओइ बिलाइ मोनाखै दंफाङा रानलांबाय खोमा ओइ बियो मोनाखै नै बेयावबो मोनसे दं लांखायो नामा ना दालां फैयो आंबो दिखांनो हाया मोनसे मोननैयानो दं बेबो मोनसे मोननैल'सै बे मोनसे आरो इयाव मोनसे दं मोननैखौबो खनसेनो हागोन थालिर बिलाइखौ नांबावगौ नामा ना नांला गांबेसे गाबोननि थाखाय जोंहानि थालिर दाननाया जाथ'बाय फिसा बागानानो फिसा नालाय एसेल' लाङो गाबोन रबिबार हाथाय बजारखौ होनो हाथाय बर'नि हाथाय हाथाय बाजार बुङो नानिया मेंनानै खर'आव जिरायना दं मालायनि न'खौनो नाहरगासिनो नानिया मेंनानै मालायनि न'खौ नाहरगासिनो होनदों ओमफ्राय जोंहानि बिन्दुमा बर'आ माहा थांखोबा जोंहा बिन्दुमा बर'आ आंजों बाजानानै दायो बिब'जों थांबाय थालिर बागानाव फैग्राया मेंनानै जिरायना थाबाय गांबेसे जाखो 6टा 10टाल' बिदां ना बे बिलाइखौ नांगौ ना नांला बेखौ आखा मोनबायाव 300 आखा मोनबायाव 300 मोनो सिगां मोनोमोन आरो न'आव लाखिगोन लाखिया न'आवबो जानो लुगैयो इसानो होनलाङो
नायसै ओइ बिन्दु बिन्दु ओइ बिन्दु रोनायनि मोखांखौ माबायदि मा जाखो आरो न'सिम माबोरै थाबायलांबावगोन हो ओइ इसानाव थालांदों नों इसा रावबो गैया आयं लाहानाव थ' नारनो हाला गोजौ जाबाय लाना